যদি ন অবনো যদি ন খাইনো হাই প্রেস মিট খাইনে ব সাকলায়াকে অবনি বাগে সিনি TWF র সিংহাবো প্রস্তুত দङ বনবো সিংহ বাহাইকে ন মারম নাই আবাহাই সিং যত জাগানো সিনি সাকলাইলাই দङাयो TWF র সিংকিরিয়া সেন্ট্রাল সিন TWF র দङ বড় বয়বো সিং সাকলাই দङायो আবনি বাগে সিং উনো ফানগিরিয়া তামু হুকে সিং তাবু সিনি বুবুগ্রা ন সিং লগিরি দङ বুবুগ্রা যেটা কগরি মানি সিনি বুবুগ্রা মহারাজ প্রদীপ কিশোর মানিক্য দেববর্মা বো যেটা সামানি কক বো কোনো দিনও খিবিয়া বো খালাই ফুনুংনাই হিনोnya तिप्रासा बो तंगनि सिनि तिप्रासा बसं असु जरातै जों सन्मान मानै दङ बेबेक जागानो जों कक साजागै दङ तिनि बुबुग्रा तंमानि बागै के तिनि बुबुग्रा करिके जोंहागे न बेबेक न सेस जों खामो बुबुग्रा जे जागा कग्र खाबो सिनि राजा 184 जन राजानि परसे 186 जन राजा बंश बनि उनको तंमानि हिंगे बननो जों ताबो सिनि तिप्रासा द भारत जों बनि कगनो जों नाय चलियो बनि कगनो जों बेबेक जागा न हारि चलियो हिंगे आसलि मा जागा तिप्रासा किसिन तिप्रासा तंग अब हाके खरकसा नि बागा हाके कक सामानि आबु बेलाय सेलांनो सिंसा आबा हाइता सालायदो तामु मेडिया तामु सिनि 19 ता दफानि सिनि तिप्रासा बुकुं बारा दंनाय र बरक बमा हाके BJP तिप्रा मथा कांग्रेस CPM आबा हाके बसालायमा जाया तांग हिंदे अर जत्त जागानो जों सिनि दफानि जे सिनि हानो सोंनारना बागै सिनि बसकांगो बासा फाके सिनि महाराज ओ बसकांगो बासा माने बनो सों लगिरो विसे जों बाहागे मानाय सिनि जेनेरेशन जों बाहागे मोथाङै तलांनाय सिनि जेनेरेशन जों बाहागे तलाङै थानाय जों तं पुरुष ताबो सिनि जेनेरेशन नष्ट होनो नाय दङ आबुनो बुनि कुमुनि दफानि बर रक बाहाय खाय दङ इंगा आबुनो खेले सिनि बुबुगरा महाराज प्रदीप किशोर मानिक्य देबबर्मा ओ सुनो साबनानि बागै ता खायपायदों आरो सित्रा सामुं ता खायपायदों मन काटा बुसो ता खायपायदों मन काटा बुसो काखा हेके मन काटा न बसं बाहायके सबाय हिमनानि आबो बसं साइमानो आबुनि बागै जत्त सिनि तिप्रासा 19 ता दफानि तिप्रासा जेसो पाति फानो खायदोंनि सिनि दफानो सोंमाना बागै सिनि दफानो सोंतुबुना बागै जों जत्तनो साइतुगना नांगौ आ साइतुमुं गरै हिंका हिंके जों बाहायके सिनि मानथैनो सोंमानाय सिनि जेनेरेशनबो जों बाहायके मोथाङै दलांनाय ताबुक द गोबांमा सिनि तिप्रासाना कोनो जागा नष्ट खाइमाया एकमात्र नेसा जाति हो नष्ट खाइ दङ ताबु बुसु सिगाङो फरकसा सालायगा काइसा जिबुन सकक साइ खलारि पिनो बिसङो न SPDG आयाति लामा दै लाइना हंका हंके फुन खाइ रेखांके आइजि फानोसे लाइमानियाखौ आबो काइसा आं आसय नंजाखा बेलायखे खाबो खामा हायंखा तांगै सिनि तिप्रासा बुसा जत्त नुगुइ दङ मेडिया रगबो नुगुइ दङ YouTube रगबो दङ नेसा साइनाय थैया बाक्सा बुमा बुफा रा उसा रंनो तैनाय बुसुग जामिला नुखुङो थबो थैयो के सिनि जेनेरेशन तामु दंसे आबुनि बागै अनेसा जाति न बसं मुक्त खायना बागै खूब चेष्टा खायलाय दंलायो खायफोनो खालायमायाङै दङ आबुनि बागै जत्त आनि बसानि ने बसा हन्यावै फाले जों जत्तनो बासायलायनो अनेसा मुक्तिनो बासायलायनो जों बाहायके आबुनो नरिरनाय आबुनि बागैनो जत्त ताबु जों मेडिया फायगा थिग न जों प्रेस मिट खायदा फायगा अ प्रेस मिट नि बिसिं तैनो जत्त सिनि ताकु जत्त से लुकुनि ताकुते बुकुक आमा बाबु आनिसे बाय कुमु जारा दंनाय र जत्तनो अजिनिस न बिसा नाजमथुं अब हायकेनो जों फारि सिनि बुसा जेनेरेशन जों बाहायके तलांनाय बुबुग्रा काबजा सिनि तिप्रासानि बागै सिनि बुबुग्रा बुसके काप सिनि जेनेरेशन तंलाखा नेसा सावनि हाय थैबायके अनेक जागा अनेक गै थां अब हायके मानसि सिनि संका कमगै दंसिबो आबुनि बागै जों संका नादि 2026 सिनि बुसुक जरातै फाइनो 2026 सिनि लुगना नाहनो वाथा पावबाय हिंके के याबुनि बागैनो ए आसु जरातैनो अकगनो सावो ककसारै सिनि मेडिया तरफ থেকে अकगनो खनादों नरगो जतनो फिदि मेडिया ताकुसं दा असुक सावैनो आनि कगनरनो थाका जत हामबाय दानिसे उकलको कक सावनै सिनि डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि खासिनो आं तो परिचय जागले ताबुरिसिनो आंते ब्लग सबिता देबबर्मा